बे नाइटनि समाव आरो बे हरनि समाव नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो सानो जे आरो हरनि समावबो बांद्राय फैनो हागौ नोंथांमोन एसे थाल लाना उन्दुबानो जाबाय नङाबा हाखरा थुब्ला गावगोन नङाबा ट्रेप हाबलांगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बे साबधान जानो थाखाय आंनि सोरां लामानि जानानै नोंथांमोननो आङो इनफरमेसन होबाय आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेराव आं माखासे भिडिअ दिन्थिनो सानदों माखासे जाथाय जानानै थांनाय बे फुंनि समाव बांग्रिजों जाबायदि दै सिंनिफ्राय हा सिंनिफ्राय दै ओंखारनाय आरो हाजोफोरनिफ्राय हा गुगानाय माखासे बेफोरखौ आं कालेक्सन खालामना लाना फैबाय आरो माखासे बिथांमोननो हरनाय हिसाबै आं थाबबो भिडिअ बानायनो हायाखिसै होमब्लाबो दा आङो बे हरनि समनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आं दिन्थिनो सानदों आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे नैबे बांग्रिनि हिटआ आर्थकुइक बिनि माखासे हिटआ बेसेबां हिट जादोंमोन होनब्ला 6.4 जादों होनदोंमोन 7, 8सिम थाङोब्ला खिन्थु माने गासिबो न' बां दंफां लाइफां गासिबो माने हाफोरा थुख्रा थुख्रि जानानै गोबां खैफोद आफोद जानायनि माने सम्भाबना दंमोन आरो माखासे मानसिनि खुगा खोनानो मोन्दों आरो माखासे आं ससियेल मिडियायावबो नायना मोन्दों जे तेजपुरनिफ्रायसो स्टार्ट जादों होननानै बुंदों माखासे मानसिफ्रा जिखुनु जाया मानो नोंथांमोननो दा आङो खोन्थानो आखायाव लाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोरनि बेयो टिकाजुलियाव जादों बे टिकाजुलिनिनो बेयो माबोरै बुद ओंखारदों नै दैया आसुरितसो बिदि बुद ओंखारना हरसे गाहाम बिदि ओंखारनांगौ माथो एकदम लोमलाजोबो माथो बिदि गोथौनिफ्रायनो ओंखारबाय थायोबा आसुरितसो आरो माखासे नैबेबो भैरबखुन्डनि ना मा होनो नैबेखौ फुरा माने हाजो गोजौनिफ्राय माने बे खमफैनाय समाव माने गिसिखाना गोलैदों बेनि माबा मा होनो बे गुफुंलायनाया बेनो आरो उखुन्दै बारनाया बेबो टिकाजुलिनिनो बांगालनि गामि जाबैनो दुथि खालामलायना मोनदों आङो फुरा दै ओंखारजोबलायलायदों बेयावबो बेबो जाबाय माखासे सोनाब बंग'निफ्राय एकदम हायाराद गोथौ थांदों थुब्ला हा गोरान गावदों नायनानै जोंहा बोरैबा मोनबोलायखादों आसुरितसो खेबसेनो जुदि हिट फैयोमोनबा थुब्ला जाना थब हाबलांजोबगौमोन खिन्थु माला समाव मा जायो रावबो बुंनो हाया नोंथांमोन